pistolजों सिख्लाफ्रा AK47 जों गावनोसै ना मनिटर बोलिं जाबाय हेलो सिख्लाफोरजों हाखाया ना सिख्लाफ्रा ना सिख्लाफोर जै सिख्लाफोरनि सेंग्राफ्रा बोरै जाखो सेंग्राफ्रा हाखाया जेरावबो जेनखायो सेंग्राफ्रा जेनाबो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय मादै आदै आब' बिनानाव फंबाय बिदाफोरनिसिम एबार गावलायलायनोसै ना अके मोसाजोबनांगोन खिन्थु गासिबो सेंग्राफोर ओरै खालामनायसो मोसानाय नुदों आङो बैयावबो दहाय थिगसे बाजौनानै मोसानांगौ बाजौनानै मोसाबासो मोजां मोनथारो आंहा ना सिख्लाफोर दे हेल' बोरै मोनलाय गाना बे सिख्लाफोर कनसेक्ट जादों सिख्लाफोरनिसो फेभरेट बियो खिन्थु बोरै मोनलाय सिख्लाफोर दे फिसालाय बोरै मोनलाय बोरै गावै मोनलाय पिस्टलजोंनो बोरै मोनलाय गाना आयौ पिस्टलजोंनो गावख्लंहैगोन सोरनियावहाय सेंग्राफोरनि बिखायाव दा बिखायाव नोंखौ ओमफ्राय AK47 जोंनो न'खौ गावख्लंहैजोबगोन दा
साउथ फिल्मनि एक्टरा नै दासिम नुदोंमोन आं थांखोदाय गगलस गानदोंमोन गैला नामा साउथ फिल्मनि एक्टरा बिसोर